हाय लोगोफोर, बे भिडियोआव नोंथांमोना नुनो मोनगोन डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथांनि सोमोन्दै। डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथां गेदेमाया बर'नि सासे जोबोद गेदेर लिरगिरि। बिनि सोमोन्दै बाहाय गासिबो गुदि खिथा नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां, अब्ला हमनो हागोन, बुजिनो हागोन आरो सिनायथिना लानो हानाय जागोन जोंनि गेजेराव बिथाङा सोर। डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङा आसामनिफ्राय बड' फोलेरनि एबा ट्राइबेल सुबुं। बेनिफ्राय बिथाङा सासे जोबोद गिदिरमा लिरगिरि, भारतनिनो लिरगिरि जाबाय। बिथाङा भारतआवनो गावखौ सासे गेदेमा लिरगिरि होननानै बिथाङा सिनायथिना होनो हाबाय। बिथाङा बेजों लोगोसे समाज सिबियारि सुबुंबो एबा ससियेल एक्टिभिटिस्ट एबा वार्कारबो बिथाङा। जों गोबाङानो मिथिखायो फ्राय बर' सुबुंफोरा, अब्लाबो बाहाय बर' सुबुंफोरखौ फोसावना होनो आखायाव लानाय जादों। बिनिफ्राय बिथाङा बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि खेबनै जादों बिथाङा। 2008निफ्राय 2016सिमाव बोसोरनै खेबनै टार्म बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जादोंमोन, प्रेसिडेन्ट जादोंमोन बर' साहित्य सभानि। बिनिफ्राय बिथाङा इण्डियान गभर्नमेन्टनिफ्राय पद्मश्री बान्थाबो मोनखांबाय, हायेस्ट सिभिलियान एवार्ड, जायखौ होनना बुङो भारतनि हायेस्ट सिभिलियान एवार्ड। बेखौ बिथाङा भारत सोरखारनिफ्राय 2016 मायथाइयाव मोनखांबाय। आरोबाव 2016 मायथाइयावनो बिथाङा आसामनि बिटिसि खुंथायाव थानाय बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाबो बिथाङा मोनखांबाय। 2016आव प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय। बिनिफ्राय नैबे जाहैबाय बिथांनि 2016 मायथाइयाव पद्मश्री बान्था राननाय, जाय बै समनि प्रेसिडेन्ट प्रणब मुखार्जी बिथांजों बान्थाखौ गथायनाय जादोंमोन। बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेनिफ्राय बिथाङा जोंनि गेजेराव गोबां कन्ट्रिबिउसन होलांबाय बिजाब एबा थुनलाइनि गेजेरजों। बेफोर जाहैबाय भारतनि जारिमिन 1974, बेनिफ्राय दङ नै गसाइगाव सहरर हमु इतिबृत्त 1983, असमिया रावजों लिरनाय जादोंमोन। थामाव दङ गुरुदेव श्रीमद कालिचरण ब्रह्म 1986, बर'नि हारिमु 1988। नम्बर 5आव दङ एस्पेक्ट अफ ससियेल कास्टम्स अफ द बड'स 1989। 6आव दङ ए स्टाडि अफ द ससियेल रिलिजियास बिलिफ्स, प्रेक्टिसेस एन्ड सेरेमनिज अफ द बड'स 1989। नम्बर 7आव दं फोरलां बाबाजिनि जिउ खौरां 1997। नम्बर 8आव दङ बर' सल'नि जथायमाला 1999। बेनिफ्राय दङ 9 नम्बराव ए स्टाडि अफ कालचारेल हेरिटेज अफ द बड'स 1986। 10आव दङ गोरलैफोरनि सल'बाथा 2001। 11आव दङ उन्दै गथ'फोरनि सल' 2001। 12आव दङ देबदास 2007। 13आव दङ थुनलाइ आरो धोरोम 2007। 14आव दं गसाइगाव नोगोरनि सुंद' जारिमिन 2010। 15आव दङ रायथाइ बिहुं, बिनि मायथाइखौ आं मोननाय जायाखै। आरो बिनि अनगायैबो गोबां बिजाब बिथाङा लिरबाय, जाय आंनि आखायाव गोग्लैफैयाखै। अदेबानि बिथाङा नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां बोसोरफ्रोमबो मोनफ्रोमबो बिथिंनि गुबुन गुबुन बिथिंनि मेगाजिन्स, सबिनर, जार्नेल्स, निउस पेपार बायदिसिनाफोराव बिथांनि रायथाइ बा खन्थाइ बायदिसिना लिरबिदांफोरा गोबां फोसावजालांबाय। बेखौ जों हिसाब मोननो हाला। बिथांनि फिल्डआ थुनलाइ मुलुगाव जोबोद गुवार जालांबाय। अब्ला बिथां गेदेमाया डक्टर कामेस्वर ब्रह्मआ जोबथारनायाव नोंथांमोननो खिथानो आखायाव लानाय जादों। आं बिथांनो 1 सेप्तेम्बर 1940 भुमखा मुंनि गामिनि क'क्राझाराव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। 1 सेप्तेम्बर 1940 भुमखा, गसाइगाव महकुमानि सिङाव दं बे गामिया। बेयाव जोनोम मोनदों बिथाङा जोंनि गेजेराव सासे ओरैबायदि गेदेमा, जायखौ जोङो गोजों हाथरखि होननानै बुंनो हानांगोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि सायाव माबोरै मोनखो कमेन्ट्सआव फोरमायहर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, आरो नोंथाङा गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला, आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो। आरो नोंथाङा बर' हारिनि गोसारनायनि थाखाय लोगोफोरनियाव शेयार खालामनानै होब्लानो नोंथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों, एसेनोसै।